मोथो आवता थोलायसि जोंनि बुबा गोरानि इमान बेनि मोखां दोंसेथों जोंनि बुबा गोरानि मोथो आवता थोलायसिथों जोंनि बुबा गोरानि इमान बेनि मोखां दोंसेथों जोंनाव फालै जानाय दङ दाख्लैल' गमरै थांगोन जोंनाव थोङै थांनाय दं दफानि सोरांल' लांगोन जोंनि बुबा गोरानि मोथो बुबा गोरा आयौ लथों बुबा गोरा आयौ लथों ग्रेटा ट्रिपलेन मारनाय ग्रेटा ट्रिपलेन मारनाय आयक जोबा चलेनाय आयक जोबा चलेनाय दिप्रासा आयौ लथों दिप्रासा आयौ लथों सिनेमा थाइनो मारनाय सिनेमा थाइनो मारनाय आयक जोबा चलेनाय 제도 판이 달랄로 원ሾ는 야데니로 제도 판이 달랄로 라지나는 야데니로 제도 판이 달랄로 원쇼는 Sini buba gerani mutu awota terlaisitung Sini buba gerani iman ini merkandung situng जोंनाव फालै जानाय दङ दाख्लैल' गमरै थांगोन जोंनाव थोङै थांनाय दं दफानि सोरांल' लांगोन Sini buba gerani mutu buba gera ayo loteng buba gera ayo loteng Greta Thunberg maronai Greta Thunberg maronai Ayo ke coba chole nai Ayo ke coba chole nai Di prasa ayo loteng Di prasa ayo loteng Sini matai no maronai Sini matai no maronai Ayo ke coba chole nai Kebangan lu kalau kotum lah sih. Belanya hambai, tejoton no pungkaham. Tini 7 tarik Februari 2024 mo Tagarjola constituency tai isuta part mandai beke kerengi kaisa o je bike rally khaina nai temoni moni sini kahana nahar ko sini thangnai 5 tarik foundation de dorok joto seman kana jeng adino sini bobagani message athoba bini khub je kok khnamani kulogono jeng joto no janjani area o tayuisha jeta sini সংগঠন দুগে যে sini ya phango je kaisa movement one sugui athoba sini the principle of demand greater difference je choba abo baksa borok sono sungu je promote greater difference choba ki abo paije thanga abo heroni kubama kok sungu abo no chang thani 5 tarik pore chang sini a meeting ba foundation de ni logono chang katal khaina dewisha sini je movement abo kono jino chang pai thangani je chobaya abo no chang dewisha ini মাত্র 2 দিন ছিল আজ প্রোগ্রাম পাই মানে আপনি ইয়া করুন ছিল যে বাইক র্যালি খাইমেন বিশিং তেইশিং তেইশা চিনি যে আন্দোলন অথবা চিনি যে গ্রেটার ডিফারেন্স আর ডিমান্ড হচ্ছে
taibo जों जोरदार खायनाय जों आन्दोलन खायनाय आबोनो जों बारकारानो बगै सिनि आमचायो बा लामा लामप्रातिके जों दिनिओ सिनि जो बाइग्रेन बिसिं तिखे जों जत लुकुरकनो अकगनो जों कसारानि बगै सानानि बगै जे तिप्रामथा कोनो दिनो कोनो सुलियाखो तिप्रामथानि जे जबा आबो कोनो दिनो कम्प्रोमाइज होनाय जादिया जतकन पर्यन्त जों पार्मानेन्ट सल्युशन मा एसे पर्यन्त सिनि जबा जों खालायनो थांनाय आबोनो जों गिदिङै दिनो बाइग्रेन ओ बाइक के तिनी चल माने ब्याङ एरिया तिनी चल्ने म त जों बेसिकली जों जे वानसुक लाइमान के सिनि आइंगो ताकरजला आइटिके बरक समर बाजार तिके हिन्दु दना आइटिके बरक बिदि बाजार तिके फाइनाय तिनियाव जागाव बरक अर समय मालाय फाइनाय जों बरक न अरनसिनि लामसुगै बरन सिया तिके कमल तिके थांगिनाय जे जेते सिनि थाना नामन आरो एरिया तिके जों दिनै सिनो बाइक दिसै तिनी अर बाइक द गोबां माननो खबसर पथुम लायगोन तिनी बाइक तो तिनी अ जागाव जों अनलिमिटेड जों बनि सिमां लागाबो हायता जामनि बगै गायंगो तागार जलाव जे खबक पिसा ना हामाने आइंगो तो ताबु फाइमासके फाइनो दङ साव माने जों तिनी ओंया पनो जों 2000 हाइ बाइक जों एप्रोक्सिमेटली 2000 बाइक ताइ गारि गुरा बाइक जों तामुतो ओंया पनो प्राय बरक 5 থেকে 6000 बरक सव जागो इनि जों गेटिं दो रेली जे बाइले खाइमान कि तिङै लोकरनो ताम मेसेज ना मसं तिनी जे अम हाय हमदर बिसिं जों बेलेग हामबाय सिन मिडिया रंनो जों तिनी बाइक रेली खाइमानि कारण अंखा बाहाके अनेक बरक जों मिडिया ति सोशल मिडिया ति रगो किंबा बाहाके मीटिंग मिसिलगो जों सामानुगो बुबकरा बा कमासि थांकाला ताबो बिनि प्रोग्राम करिखा अबाहारके गोबां मा साव के जों अबनो तिनी साननि मुसुंगो बुबकरानि जे पार्टी जे तिप्रामथा ताबो कमाया ताबो थां दङ लाइफ दङ जों अबनो साननि बागै साइ जे सिनि फाउन्डेसननि जेनि सालो सिनि बुबकरा सिनि दफानि बागै जे सामुखाय दंमोन बिनि अचिभमेन्ट तो जों ताबो मान्थि अंगै दङ गबनो फार्मु साख्लायमु साइमारिनि बागै जों तिनी अर विशेष गरी ताकरजला कन्स्टिट्युएन्सीनि आन्डार जे दंमोन अबनो जों कभारेज रुइ जों तिनार बाइक रेली खायनो नाय फाउन्डेसन तै जे पगनखा आदिन तो बाजार सभा अब हाय गोबां मा थाइरगो खाइजाके दङ तिनी हाय बाइले बजागा थाइरगो खाइजाके दङ जों तो अब तिनी ताकर विशेष गरी ताकरजला कन्स्टिट्युएन्सीनि बिसिङाव फानो जों स्टार्ट खालायनाय बिदि बाजारनि सिमि बिदि बाजार तो समबार बाजार यां खुमटिया खुमुलुं निनि लांमानि हाति ताकरजला जों पाइथागो हमका जम्पुइ जलाव सिनि रेली अबाहाके सिनि बाइक रेली जों खुलुमनाय दा सिनि दफानो जों ताबो सानाय जे तिप्रामथा ताबो थां दङ गोथैया अबाहाके जों बुबुकरानि वारिया ताबो कन्टिन्यू बिनि सामुखाय दङ जों खुंनान बागै जों बाइक रेली बाइले के तिनी सालसाना खाइजांनाय तिनी सालचाया तिनी जों तो प्रत्येक मास सिनि प्रोग्राम तो दङ जों करियंया हायफोर जों तिनी जों जेहेतु फाउन्डेसन नि सालचासे कभारंखौबा जों ताइबो लाइफ दं होनि जों खुंनानि बागै सिनि बरक न गोथैया गोथां दंनि खुंनानि बागै हामबाय